जों बयबो मिथिगौ जे थांनाय 5 बोसोराव मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएलनि गभर्नमेन्टआव जोंहा गोबां आसनिफोर दंमोन। आइ अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि, बेबायदिनो बेमारिफोरनि आसनि, थिग बेबायदिनो CM रिलिफ फान्डनिफ्राय थांनाय प्रमद बर' सारनि सरकारनि समाव जे चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय जाय बिथांमोनहा खुब गरिब अबस्थानि बेमारि जायफोरा मुलि थरसे बायनोबो माब्लाबा उसुबिदायाव गोग्लैयो, दा नैबिदि व्यक्तिफोरखौ बासिलायनानै हरनाय जादोंमोन। दा बिनिनो दिनै चेक बाहाय 51 जन चेक दिनै बाहाय सफैदों। दा बेखौनो मानगोनां रायजो सभानि MP मुस्रि रोंगोरा नार्जारि सारनि आशीर्बादावनो बियो मोनदों। दा बेनिखायनो आं गिबियाव सारखौबो धन्यबाद होगोन। आरो बे सारनि नुजाथिनायावनो दिनै बै गरिब दुखिया न'खरफोरनो चेक होनायनि मोनसे हाबाफारि बेवहाय लादों।